हेलो लोगोफोर नै जोंहा दायो मोनायाव जानो थाखाय दाउ बिबु एवदों आरोना दाउ बिबु ओमफ्राय गांखं बिदिनो आथिं लगायनाय आरोना लोगोफोर नै बिबुआ बांसिन ओमफ्राय नै बिथिं दाउ बेबो दाउ लकेल आरोना बेखौ दायो उसुमैजों जागोन आरोना लोगोफोर नोंसोरो जाफेराखैबा जानो हागोन आरोना उसुमैजों दाउजों गोथाव जायो ओमफ्राय बोरायखौ नै बिथिंजाय उसुमै सायनो लेंहरदों आरोना आङो दायो बोराय उसुमै सायगासिनो लोगोफोर बिथिंजाय ओमफ्राय आङो दाउखौ एवबाय थादों आरोना नैबेयाव दै होनो जाबायानो औ होदो उसुमैजों आयौ जाब्राया नै ओमफ्राय उसुमैजों दाउजों लोगोफोर जोंना खारैजोंबो जायो आरोना ओमफ्राय दिनै खारै होआ आरोना लोगोफोर सोरबा सोरबा खारैजों जाफेराखैबा खारैजों जानो हागोन ओमफ्राय जोंहाबो जाखांबाय ओमफ्राय दिनै खारैजों जाया आरोना ओरैनो उसुमैजों दाउजोंल' जागोन आरोना उसुमैयाव बायदिसिना लगायनानै होनो मोनबावो गोथाव जाबावोसो नै बिथिं दै होबाय आरोना दाउ बिबुआव नै जा साइज जाखाबाय लोगोफोर खाजाया मासे मोनबाय जानो लुबैनांला दोननायसो जाबाय बरिया साइज नुबाय नै Okay. Okay? That means okay. Okay? That. Do that. जा गोथाव जाखाबाय लोगोफोरनि उसुमैजों दाउजोंआ मोनबाय आरोना हो र'मा नै आयौ नै फिसाजोआ सोरनि फिसाजोआ बिदि बिमाया ओंख्रि संबा खुरै लानानै बिग्रा ओइ Okay. Okay? आयौ Okay. Okay? दोद मा बानायो ओंख्रि रोसि बिबायानो जोंना सुनुआ मोनबायहाय बरिया गोथाव बन्द' खालामसै ओंखामा मोनबाय संबाय गिन्द्राया आन्दायलायदों र' मामि र' गैलाहाय बन्द' खालामसै र' माबा दानो ओंख्रि बिथारदो आरो ओइ नाहरलाय सेस सोरनि मबाइलखौ नांगौ बिब'नि मबाइल टिभि नायनायखौ नै जियानो गोलैनानै थाजोबदों आइनानै बाजाराव थांनानै फैदोंमोन जोङो ओरैबायदि बार बारदों नै जियानो गोलैजोबदों फैस्लाबैनि थिखोजोबफिननांबाय आइया नै बाजाराव थांदोंमोन र' थफ्ला लानि आङो हो दै जाबोजोब्बाय नै मा लाबोदों दा देखायनोसै र' बाल्थिं गांनै लाबोदों आंहा ओमफ्राय नै बेखौ 250नि लाबोदों लोगोफोर 250आव नै स्रांथार माथो ना मा जाखो बिदि ब्लाउसखौनो जा नुगासिनो दामानि बिराद सोलिथारदों नामा बे ब्लाउसआ 250नि लाबोबाय आङो ओमफ्राय नै बेहा 200नि बेखौ बानायनानैसो गानबावनांगोन बियो गागोन खोमालै आइ नोंसिना बिदिनो गोजा गांनै लाबोदों ओमफ्राय सुनुनो गरमाव बिदियानो जायो जोंना नै बिदि गांसे आइदै थाम्फैयाबो गेन्द्रानाव सिंग्रा बिहरदों आरोना जोङो बिमा फिसा रावबो गैया जानोसै ओइ मा फैनाय फैदो सानैनि दरनै माबा मोननै लाना फैबाय नै फैदो मा जानोसै सिंग्रा नै नायाबो ना लाना फैलायबाय जोंहा गेन्द्राया दायो आङो बेखौ एवनोसै आरोना एवनोसै ओरैबायदि दावराव सयथिबो नै ओंखाम ओंख्रि संनायावल' थाफाखायो आंनो मैथा सायना होगोन ना होआ नोंलाय नुबाय नै नाखौ खर' दंबावो खर' मोननै मैथा सायनो होदोंमोन आं सायनोबा रोंगोना रोङा मैया बरमा हाथाइनिफ्राय लाबोफादोंमोन आरोना मुथानै लाबोदों बेनो 20 थाखा मुथानै मुथा फिसायानो 20 थाखाखा लोगोफोर ओमफ्राय मोनसे दोनबावबाय आरोना मोननैल' लाबोदोंमोन 40 थाखानि
हनै मोनसेल' सायगोन बेनो 20 थाखा आयो मैथायानो जोंना मैथा बांगालबो गैला मैथा गोजायाबो खुफैनाया गैला आरोना एम्फौआनो जाजोब्बाय मैथायानो जायासै मैथा बांगालबो नङाबा जा मोजां रज'दोंमोन आरोना ओमफ्राय नै मैथा सायग्रा लोगोआ आंना जाखायालै बिदि सायो मैथाखौ ओरैबा दाम गोसाथार आरायस्लाय खालामनाङा बेखौ गायनांगोन र' गायनांगोन नै सायथ'नाङा मैथा सायनोनो गावहाबो मैथाखौ मारै गारनानै होजोबदों हासिबसो सिबजोब्बाय जायलि बुरिया आंनि मैथाखौ नै अबस्थाया मा खाराब खालामो ओइ थांनो सयथिबो मैथाखौ सुखांबाय ना सेरसे आरोना फिसाजोआ बाजाबायसो नै ओमफ्राय बुंदांदांनो बाजाबाबो दलर थाया ओमफ्राय मायबा मायबिसो बिबाय थायो र' ओंख्रि मोनाखै दा बाबाया रायगोन ओंख्रिया मोनग्रोनांगौ नोंखौ नुजोब्बाय आब'मोना मोनालिया बिदिसो गाबो होनगोन नोंखौ आब'मोना मेरला नायखौ नोंखौ आब'मोना मोनालिया दुस्थु जाथारबायहाय नै हैद सालि र' 20 थाखानि मैथाया माबायदि जाखो लोगोफोर गैला गोखैयानो जागोन ना जायासै मोनलाय लांबाय आं 20 थाखानि मैथाया गैलालै ओइ दैयाव गाख्लायनाङा होनांसैहाय फिसाजोखौ दोनथ'लायबाय आरोना दायो नै नाखौ होनोसै आं गोदौबाय थाथोंसै आरामसेनो नायाबो रस ओंखारनांगोन ना अब्लासो गोथाव जागोन जारलासो गथ'आनो दसेनो बाजानो न'आवसो लेंगासिनो आलदाथारबायना ओंखामबो जानखानोसै आं थाब थाबनो ओइ दल'था गोलैगोन ना बिदै एसे दंमोन आरोना नै बेखौनो होनानै थगायनानै दोनथ'दों ओमफ्राय आङो र' मैथायानो गोखै जायासै आंना खैदोबल' जाबाय एसेल' मुथासेल' होदों नालाय नै जारला गरमसैहाय आं गोखैसो जानो लुगैदोंमोन र'हाय मामि र' मोनथारसै आं हाथारलाहाय ओंखामाबो दाबो गाबा जि माबा जाथारबाय फिसाजोआ जारलासो र' ओंखारदो हद खोबनोसै खोबनोसै मा ओइ ओंख्रि मोनगोराखै र'हाय मा ओंखाम मोनग्रोनांगौ ओंखामानो गाबाखै नै ओइ बाग्रा जिखौ मानो गारजोबखो आबैजों रायजाथारगोन नोङो मा र' न'आव थांगोन ना ओंख्रि मोनबानो बिराद जारलाहाय मोनथारबाय नै बन्द' खालामबाय बिदायसै र' खोरखि फांनि र' फांखा बन्द' खालामनि र' जाबाय मोनजोब्बाय थ'थारदो आयो भगबानसो मिथिगोन न'आव थांसै आं हालाहाय जायब्रे बुरिया नै बेखौ नोंखौ न' सिङाव लांथ'वा आङो जिया गोलैजोब्बाय हनै ओरैबादि बुरजा जि सुदों आङो बे गथ'नो नै बे गथ'नि जोबनै बुंजोबनाय ओमफ्राय बाख्रिखौ थिखोबावबायसो आङो ओमफ्राय बारबो बारदों नालाय गोलैहैला बे गथ'आ खननाया जि खननाया फै जि गोरान थिखोगोरबावगोनसो आङो बेखौ लाबाय नोंहा हो थिखोगोरनि र' दहाय फुङावनो सुखाजोबदों आङो गोलोम बोथोरनि ड्रेसखौ हानखाजोब्बाय आरोना बेनो मामिनो गरम जाबायना दा नै सासेया जि थिखोग्राया ओमफ्राय आंना लोगोआ होबाय गैलालै सयथिबो जिया हाबो नांजोब्बाय र' आं लागोन आं थिखोगोन बावनो था नोङो हा बुद्रुनाङा जिखौ र'